बेखौनो जाहैयो जोंहा अमा फिसानो मोनलाबायनाय दङ रावबो जायाना दाख्लै बिफां फांसेनि मोननाय दङ बेखौनो होनो नागिरदों फैदो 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 इबो जागोन आं नुबाय लोगोफ्रा आंना लोगोफ्रा नै थालिरा नै जागोन ना जाया juga boron juga kali nah aku juga boron juga nyam daun itu gaya kalau gaya nyam jadi manja nih masih mau nih masih mau nih kode Halo gue sih lele bedanya नोंसोर उन्दैयाव बिसोरनो मा जाहोयो होननानै सोंबाय थायोना जोंहा नै इखौ जाहोयो गद्रेजजों ओमफ्रायो बै जुखामनि दानाखौ लगायनानै जाहोयो इखौनो हाय केमेरा फनखौनो गिदों हाय नायलाय जोंना माबाया दुगा बर'आ मोदोम खुरना होबाथाय जि आराम उन्दुयो माबालायो मा होनो जोंनि फारामनि सबसे दुगासिन अमा बियो जिबायदि रावखौबो गावजों आदार होफाया अरखालाबायो ओमफ्राय थाबबायदिंनानै सेस उरलाबायो उसुं थाबायनानै ओमफ्राय मोदोम खुरबाथाय जि मोजां उन्दुयो आरोखि बियो दुगा बर' उन्दुबाय थादो दे नोंहा दे ओमफ्रायो हांसो फिसाबो संहरो नोंथांमोनहा ओमफ्राय दा हांसो फिसाबो गैथ'ला बिदिनो जाबाय थायो जानायालाय बिदिनो 30टा बिदिनो एखमबा 24टा एखमबा 10टा बेबायदि एसे माबायो आरो बिमाफोर गनायानो ओंखारबाय थायो ओमफ्रायो बिदिनो खाथिनि गामि खाथिनि आदा बाजैमोन बिसोरनो लांबाय थायो इसोरबो फिसिजोबनो नागिरदों गामियावनो बयहाबो दा फिसिनो नागिरदों ओंखायनो गामिनियानो लानानै थांजोबो आरो ओंखायनो मोनलायलाया दाउदैखौबो हांसो फिसाखौबो ओमफ्रायो नै बेखौबो हांसो दोननोसो बानायदोंमोन जोंहा बेखौबो बेनोखौ हांसो दोननोसो बानायदोंमोन ओमफ्रायो आदार दोनग्रा खथासो बानायखादों ओमफ्राय नैबे खिनिखौ हांसो दोननो नागिरदोंमोन आरो बै उननि माखासे बे खिनिखौ हांसो दोननो बानायदोंमोन ओमफ्रायो हांसोआनो थाफैया बेवहाय बै नुहुरनाय बायलाला बोराया बै नुहुरनाया बेयावसो थायो गावसिनि फुराना न' नालाय बहाय गारनो हानो बिसोरलाय हा अमा फिसानो दै हैनांगौ दा बेबायदि गोरानखौ जानोसै ओमफ्रायो बिदि दै आलादा होबाय ओमफ्राय बेखौ जा लोंबाय आरो रायलायफिननोसै एबार आं मा होनदोंमोनलाय बै हांसो गन्द्राखौ होनदोंमोन ना आङो बे गोजामावनो थाबाय थायो माने बे गोदानाव फैनो गोसो गैया मालाय ओमफ्राय जों नोंथांमोना जोंनि न'खौ सोंबाय थायोना जोंनि न'आ बै नुहुरनाय बोरायानो ओइयो ओमफ्राय बे न'नि उनावनो ओरैजाय फुख्रि जाबाय ओमफ्राय बे फुख्रिनि बे ओरै सेरावहायनो बे जोंहानि फाराम जाबाय आरो बेबायदि ओमफ्राय फुख्रियावहाय बेबायदि फुख्रि बेबायदि गन्द्रा सेरनि फुख्रियावहाय अमानो मा होनो अमानि खिखौ मालाबाबो हरनो नाङा हो अमा खिनि गेसजों सेस थैजोबो नाया अमा खिनि गेसजों नाया थैजोबो खिखौ दिनै आया आदार होदों आंहा भिडिअ खालामग्रा ओमफ्राय नैयाव बाबाया कारेन्ट गैयाबा दै हायखांग्रा ओरै
जेवरा फिसा होदों माबा दालां फिसा होदों इदि दालां फिसा होदों कारेन्ट माबाबा एखमबा कारेन्ट गैयाबा माबा मा होनो बेयाव थानानै ओमफ्राय बिनिफ्राय माबाजों बाल्थिङाव थिउ खाबाय ओमफ्राय थिउजों हायखांहरबाय ओमफ्रायो दा अमाया जाखि दं बिसोरो बुकिं जाखाजोब्बाय ओमफ्रायो जेब्ला अमा बुकिं जाय मानसिफ्रा बुकिं खालामदोंमोन बिसोरो लांफैजोबोबा आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होगोन ओमफ्रायो भिडिअ खालामनानै होबाथाय नोंथांमोनहा भिडिअखौ जाय फार्स्ट नुग्रोयो बिसोरो फन खालामनानै लांफैबानो मोनसिगोन आरो होमबानिया जाय नुग्रोनाय जाय फन खालामहरग्रोनो हायो बेनो लांफैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बार होफागोन उनावहाय जेब्लानाखि बै अमाया लांनाय टाइम जायो लांजानाय टाइम जायो अब्ला आङो भिडिअ खालामनोसै होनोसै दा नोंसोर नेनानै थाबाय था ओमफ्रायो अमाखौ जोंहा दा अमाया बिराद खम नालाय ओमफ्राय बिराद मानसि फार्म खालामनो अमा बिराद नागिरफैयो डिमान्ड खालामो ओंखायनो दा ओमफ्रायो बिराद बेराम जानानै थैलाबायखांबाय अमा बेरामा जोबलांबायना बेनिखायनो अमा बेराम जोबखांनायनि उनाव अमाया बिराद दाम जायो मार्केटावबो दा बन्द मोननो थाङा नालाय ओंखायनो 5,000 ओमफ्राय बिदिनो साइज लायै साइज ओमफ्राय बे बिमा गिदिरनिखौ 5,500 ओमफ्राय बिदिनो 4,500 बेबायदि लायो आरो बै लकेल बिमाफोरनिखौ 4,500 लायो बा 5,000 लायो बा ओमफ्राय बिदिनो साइज लायै साइज आरो फैनानै रायज्लायनानै लांनो हागोन आरो खस्थ'बो दं नालाय ओंखायनो खस्थ' ओरैनो जाया ओमफ्राय आं Q&A नि भिडिअखौ जेब्लानाखि आंनि इउटुबनि फेमिलिया गोबां जागोन माने एसे एरबावगोन होमबासो होगोन माने खनसेनो ज' बयबो मिथिनाय नुनाय बायदि आरो दाबो जायाखैना जेबोआनो ओमफ्राय बिदिनो एसे बारायबावबा आङो Q&A भिडिअखौ लाबोगोन Q&Aखौ मानो नांलायगौ आं गासिबो आंनि मोनसे भिडिअ मोनसे खिन्थालांदेरबाय थाखायो मालाबा बिदिनो नोंथांमोना जाय बिथांमोना फार्स्ट गुदिनिफ्राय नायबोआखै बिथांमोना मिथिनाय नङा जाय गुदिनिफ्राय नायबोदों बिथांमोना मोनसे भिडिअनिफ्राय मोनसे रावखौ खोनाबोबाय थाखादों ओमफ्राय जाय गोदान भिडिअ होनायाव गोदान हाबजेननानैसो नायफैदों बिसोरो मिथियाव कुइसन खालामहरो आरो जेबो नङा कुइसन खालामबासो मिथियो नालाय कुइसन खालामनायाबो मोजाङानो ओमफ्राय आं दाख्लै मेकआप खालामनायनि भिडिअ होदोंमोन थारमाने बियो बे सासे लोगो फामे नामा बेहा मेकआपनि एग्जाम दंमोन नालाय ब्राइडेल मेकआपनि हिन्जाव गोदाननि मेकआपनि बेहा एग्जाम दंमोन नालाय ओमफ्राय बेनिखायनो बियो आंखौ मडेल खालामदोंमोन आरो ओमफ्राय आङो ब्राइडेल मेकआप मालाबाबो खालामजाफेराखैमोन ओरैनो मालाबा बिदिनो जों प्रग्रामफोर बिदिनो बहाबा मोसानाय बबेबा सिफुं सुनायफ्राव बेबायदिनो जोङो एफा एनै बिदिनो फुनोमोन आरो फाउन्डेसन आरो बिदि एथबां माबा माबि बिदि आखिलाबायलायनाय मा होलाबायो आं बारा मिथिलायलाङा बेफोरबायदि एथबां बेबायदि फुनलाबायलायनाय बेबायदि देलायफेराखैमोन आरो दाख्लै फार्स्ट टाइम ओमफ्रायो नोंथांमोनाथ' गोबां मोजां कमेन्ट हरदों सोरबा एक्ट्रेस बायदि नुदोंनो सोरबा माबा बायदि नुदोंनो बेबायदि नङा माने देलायोबा बिदि एथबां बिदि दाफबलाबायोबाथ' नोङो साइज गैयि नोंसोरो जोंनि बिमा बुरि आइमोन आयंमोन मादैमोन बिसोरखौबो बिराद साइज नुगोन थ' होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो ओमफ्रायो नोंथांमोनाबो मोजाङैनो थादो बोथोराबो दा मोजां नङा ओंखायनो बयबो मोजाङै सेफ थादो नों सेफ थायोबानो नों मोजां थायोबानो नोंसिनि न'खराबो मोजां थागोन दा बोथोरानो गाज्रि जिबायदि अबस्था गाज्रि नालाय बेनिखायनो सेफ थाबानो गावनि न'खरखौबो सेफ लाखिनो हानाय बेबायदि अबस्था नालाय ओंखायनो आं बिदि खोथा बुंबाय थ' होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंखौ सापर्ट खालामबोबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गासैखौबो थेंक इउ स' माच एन्ड लाभ इउ अल गोसो गोरबोजों बाय